फुंबिलि सुइट स्टलनि बिगुमा प्रदीप बसुमतारिनि बाखनायथाव हाबाफारि चिरां जिल्लानि सदर काजलगावनि जाफुंसार फालांगिरि प्रदीप बसुमतारिया बावैसो फोसावनाय मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिनाय फरायसाफोरनो मान बान्था होनाय हाबाफारि जालाङो। मख'जाथाव बाथ्रादि काजलगावनि जाफुंसार फालांगिरि प्रदीप बसुमतारिया देग्लाय नैथि खेबनि थाखाय गंद' फरायसालि फारियै काजलगाव गोजौ फरायसालि, इउएन एकाडेमि काजलगाव, विवेकानन्द केन्द्रीय विद्यालया काजलगाव, धालिगाव जौसिन फरायसालि, पीएम श्री सुबाइजार गोजौ फरायसालि आरो बिलासपुर मनसुरिया गोजौ फरायसालिनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायो। मेट्रिक आनजादाव सेथि मासि मोननो हानाय गंफ्रोम फरायसालिनिफ्राय टप 3 मोननो हानाय गासै 20 फरायसानो 10,000 राङै अनसुंथाइ होनायजों लोगोसे काजलगाव गोजौ फरायसालिनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिनाय 13 फरायसाफोरनो 5,000 राङै अनसुंथाइ होयो। 22 मे बुधबारखालि काजलगाव सदर बाजारनि नब्लाङाव जानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बान्था होनाय हाबाफारियाव आलासि महरै इउएन ब्रह्म कलेज काजलगावनि गोरायुं डक्टर नील पद्मिनी राभा, गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर', आइएएस जयपाल ब्रह्म आरो गोबां मानगोनां सुबुङा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव बाहागो लानानै गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर' बिथाङा खौरां बिजोङाव फालांगिरि प्रदीप बसुमतारिनि बेफोरबायदि फरायसाफोरखौ थुलुंगानाय हाबाफारि लानायखौ बाख्नायनायजों लोगोसे गोजोननाय फोरमायनानै ओरैबायदि बुङो। जोंनि समाजाव प्रदीप बसुमतारी बिथांमोन बायदि फुंबिलि सुइट स्टल बेनि बिगोमा बेबायदि मानसिखौ जोंनो नांगौ। बिथांमोन बायदि मानसिया जोंनि समाजनि थासारिखौ गुन गोनां खालामनो नाजाग्रा मानसि, जोंनि समाजनि थासारिखौ सोदांनो खालामनो नाजाग्रा मानसि। बिथाङा फंसे बाथ्रा बुंदों, गाव गेदेर मानसि जानो हायाखिसै, नाथाय साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे गेदेर मानसि जायो, मोजां मानसि जायो, बेनिखायनो बोसोरफ्रोमबो बिथाङा बे एरियानि फरायसाफोरनो फार्स्ट डिभिजन जानायफोरनो 10,000 सासेयाव गावनिफ्रायनो होयो। देग्लाय 33 जन फरायसाफ्रा सासेयाव 10,000 करि मोनदों। बिथाङा गावनिफ्रायनो होदों। 2,65,000 थाखा थांगोन आरो बिनिफ्राय माखासे फरायसाफोरनो 5,000 करि होदों बिथाङा। आरो बेनि ओंथियानो जाहैबाय जे फरायसाफोरखौ बाख्नायनाय, फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय, फरायसाफोरखौ मोजां मोननाय। जोङो फरायसाफोरखौ मोजांबो मोननांगोन, जों थुलुंगाबो होनांगोन। सोरबा थाखा फैसा होनानै, सोरबा मान बिलाइ होनानै, सोरबा आर'नाइ होनानै, सोरबा बोसोन होनानै थुलुंगा होनांगौ। आरो फरायसाफ्रा नैबे समाव मेगन गुनु नङा, आन्दायो बिसोरो। बिसोरनि गोसोआ गोरलै, बिसोरनि गोसोआ बिरबायलाबायनाय। बेनिखायनो जाहाथे बिसोरनि गोसोखौ गथा खालामनो हायो, बिसोरनि मेगनखौ जाहाथे बेखेवनो हायो, बिसोरनो जाहाथे थार लामाखौ दिन्थिनो हायो, बेनि थाखायनो गोरों गोरा सुबुंफ्रा खामानि मावनांगौ दङ। लेक्सार होनायनि गेजेरजों बा सार्टिफिकेट होनायनि गेजेरजों बिसोरखौ जोङो मोजां लामा दिन्थिनो हायो। नैबे दिनै काजलगावआव बे बाजाराव बिथां प्रदीप बसुमतारिया बे हाबाफारिखौ गावनो गावनि न'खरनि मानसिफोरखौ लोगो लानानै बेखौ सम लादों, थाखा फैसा बाहायदों, आलासि लेंहरदों। बेयो जोंनि थाखाय बाख्नायथाव। बेबायदि सुबुंखौ जोङो मान होनांगोन, जोङो बेबायदि सुबुंखौ एप्रिसियेट जों खालामनांगोन। दिनै जोङो मिथिगौ जोंनि फरायसा समाजाव माखासे गाज्रि थासारि जानायखौ जोङो नुदों, सुइसाइड जानायखौबो जों नुदों, ड्राग एडिक्ट जानायखौबो जों नुदों, आरो फरायनायखौ आद्रा ससेयाव नागारनायखौबो जों नुदों। जाय थासारिखौ जों लुबैया आरो बेबायदि थासारिया जाहाथे थाया जोंनि समाजाव, बेखौ नोजोर होनानै प्रदीप बसुमतारी बिथाङा खामानि मावदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे कलेज, स्कुल, फोरोंगिरि, क्लाब, लाइब्रेरि गासिबो जयै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। आरो बेबायदि थासारिखौ जोङो लाखिबाय थानांगोन। दिनै बे समाव आरो बुंबावगोन आङो, प्रदीप बसुमतारी बिथाङा राव, हारि, धोरोम बासियालासे फरायसाफोरखौ बरायदों, मान होदों। दिनै बे हाबाफारियाव नुदों, बेयाव बर'बो दङ, हारसाबो दङ, मुस्लिमबो दङ, माने गुबुन गुबुन जाथि हारिनि मानसि दङ।
दा अब्ला जोङो बुंनांगोन बिथांनि गोसोआ जोबोरै गुवार आरो बिथांनि बेबायदि इनिशिएटिभजों फरायसाफ्रा थुलुंगाखांगोनखौ जोङो मिजिंथिनो हायो। दिनै फरायसाफोरखौ थुलुंगा होनांगौनिनो जोंहा बिबान दङ। मानो होननानै बुङोब्ला फरायसाफ्रानो जोंनि समाजनि जि ट्रेडिशन, समाजनि जि हारिमु बेखौ लाखिग्रा बिसोरनि आखायावनो जों गथायलांनांगोन आरो बिसोरनि आखायावनो जोङो जुदि जोंनि समाजनि सोद्रोम, समाजनि सिभिलाइजेशन, समाजनि ट्रेडिशन, कालचार बेखौ गालांनांगौब्ला बिथांमोनखौ जोङो साफा साफा गोहोगोरा सुबुं जों खालामनांगोन। बिथांमोननि आथिं आखाइ गोसो मेलेम मेगन खुगा गासिखौबो जों गोहोगोरा खालामनांगोन। दिनै आङो खोब मोजां मोनदों बे हाबाफारियाव फैनानै बिथांखौ जाहाथे इसोरा अनहरथों, बिथाङा आरोबाव मोजां खामानि मावनो हाथों, आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। आरो बे हाबाफारियाव निउस पर्टेलनि मेडिया सुबुंफोरा फैदों, बिथांमोनखौ मदद होदों आरो नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजोंनो प्रदिप बसुमतारिनि जि साननाय बेयो जाहाथे बुहुमाव गोसारो बेखौ आं मिजिंथिदों। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।